अदालगुरियाव बिजेपि दोलोनि गेदेर खहा। अदालगुरियाव बिजेपि दोलोनि दैदेनगिरि आरो मददगिरिफोरा सासेनि उनाव सासे दोलो नागारगासिनो। थारैनो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिनि बियाबाव मा जामारदों? आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया गावनि बियाबाव बिजेपि दोलोखौ सामलायनायाव फेलें जादों नामा? जायनि जाहोनाव बिसायख'थिनि सिगां बिजेपि दोलोनि गोख्रों लाइमोन मावथि सोद्रोमाफोरा सासेनि उनाव सासे बिजेपि दोलो नागारनानै थांगासिनो दं। अदालगुरि बेरगाव बियाबाव बिजेपि मण्डलनि गाहाय नेहाथारि नलेस्वर बसुमतारिया बिबान एंगारनायनि उनाव फिन आरोबाव बेरगाव बिजेपि मण्डल एसटि मोर्चानि अफिस पेरेलनिफ्राय डेभिड राभा आरो बेरगाव मण्डल बिजेपि युवा मोर्चानि फाइनान्सियेल इनचार्ज नयन राभाया बिबान एंगारनाय खौरां। लोगोसे बिजेपि दोलोखौ एंगारनाया गुबुन दोलोआव हाबनायनि इसारा नामा? थारैनो जों बेखौ मख'नो गोनांदि बिटिसि बिसायख'थिनि गोख्रों बारा फारफ्रोमथिंबो आरो जेरैथिंबो बारगासिनो दं।